Samono a develop ni bising khobjak NLFT PD group laithangjak salkisa sugango koklaijoi Tripura press meet khaimani kokno phirak laikha koklaijoi Tripura Samono ni hukbar khai chanai borok rongno thokai chakha gobangma rangmari khoraksani yago 15,000 ni simi 20,000 haike thokai rang chakha tabukbo gobangma borok rongno thokai chawi tongo hini shakha koklaijoi Tripura bai kebota phamlak jakdi hini kok kcha laikha lugurokno NLFT yakti sanai bodolo mung bosawi rina hini thokai rang chao hini press meet khaikha हामबाय दिनैनि जे सांजातिनि मिडिया न माखौ बुङो थांनाय 2024 नि साल सेप्टेम्बर मास तारिख एकसा हय थांगांबो ओ दिन जे एलएनटी एवं एटीटीएफ ताइबो ब्रनि बदल बुङो ब्राफोरा जे सिलिन्डार होयो नखर फाइननि अजरागा जे कावलायजै त्रिपुरा हिना बसाहखा जे ब्लुनि सिलिन्डारखौ थांनायखा रां रिदि सब किछु फेसिलिटि मांनाय जोंनो साका हिंगे जों बनो रां मारखा अबन बगै दिनै मिडियानि बिसकांगो फायो जों मांजोखा जे त्रिपुरा राज्यनि तावखुथाय मुखुसुं जारा कावलायजिनो बिसासथाय ताख्लायदि कारण हिंगे बके बाटपार खायजानाय बा थगायजानाय बा ताताल खायजानाय जारा साधारण जनगण बा पाब्लिक जे जारा दंनायनो जे लुबि प्रबल नुगै जोंनो जे रां केया केया निचिनि 24 जना ग्रुप कागो केया केया के 20,000 मारजक दंना केबो के 15,000 के मारिखना आं अथस शांति जे आसनुनि हयते आनि जे फुड निजेनि रां बनि 15,000 आनि 15,000 के एकाउंट ट्रांसफर के जेबनो मारिखा 30,000 मोटामुटी आनि दुइजना को जों मारिखाबनो रां आज पर्यन्त को चिनि बुनु बक्रिका कोनो बक्रिका हाइके ब जे सागै तुमनि बनि जे ताउखे नुजखा बा सिजखा एत बছর 2 বছর काका जोंनो कोनो पैकेज को जोंनो रैमलिया ब्र बा कोनो जागा जोंनो रैमलिया ओ कारण गय ननि बिद्यानि थ्रुते जों बिसा गाव सानानै बायद खायो मा बुंहा ओ कावलायजैनिले बसाबो सिदिसथि कावलायजित आगे बसुन गोविंद बारि दं थांजा एरपरे के ब आसाम मिजोराम का सेहि थांजा जों हाइपन के बाय मांगलाया एरपरे के फुल माइदमिया जुगा दंगै ब्र हाइके प्रब्लेम खायो जों अरगा फाथै थांगा दे केबो खायचिनि दलो रेशन कार्ड बंद फन मारे जा रेशन कार्ड बंद गिनो जेहेतु सरकारनि फेसिलिटि मांनायनि जों तो गरीब ग्रुपा जेहेतु नु आईवाई नि नु जे जारा सरकारि बा बे प्रनि मांनाय हिंथुना 1.5 लाख मांनाय हिसागो एवं निनि जे सिलिन्डार ग जे जारा सिपाई उंना सिपाई खायनाय हिंजे गसेमनि रां रिथाय सिपाई खायतलांना हिंगे प्राय आज तो 10 लाख रां मांनाय हिंगो फायके साका जागा मांनाय नु मांनाय गारि मांनाय ओहाय के सागैना जिनेर ग रां थकाय ब्र नाहारै जाखा आंथ' जोंनि जे बिखुं गौमा सानाय कावलायजिथ' रां लाखा लामने कारण तो ये बिनि बसाया कहंगमासे साथंगने कहमानो इनके बुलुंगनि ब्रुया हिंगे हिंजगवा बुलुंगनि ब्रुया हिंगे पाबनि बुलुंगनि ब्रुसे नों पाबली होइत्रिया के बुलुंगनि ब्रुनो माइजार के खाव तुंगने कसे करी इनके जोंखा मुसो पाबली हिंके बुलुंग से होइत्रमा इनके जोंना बुलुंगनि ब्रुया हिंगा एसपी प्रास्थाने दिसिने वाइफ सुस्तिने रेकर्ड चिनि एसपी ब्रास बनायने कयजन आरगतम हानि बगैनो कावलायजि साकाबो माने बिनिबो थकाव जाम फांखा माने बुइनो काहाम खायनि बफाव खना बुइनि कबाय माने जे एकसे गुनिया तंनायरा आगेनि बुलंनि बरोरो हागै निनि 2 বছর 3 বছর तंगै खायजरो तंगो अबतेरानो जतो सिपाय खेने अक्रारो बय सालायजा हिं सागैनो थकायै बनि 15,000 लादो तंगो 20,000 लादो तंगो इनके जागा बंदर थांगा ते आगे को कष्ट खाइबे रेकर्ड मानिबा सरकार को जदि गुमन क्लाय हबो खागै सिजायाखै तुम फाइजरबो तुम इनके जनगण पाब्लिक पारा जों से कालिसन खै जों से ड्यूटी खै जों से कालिसन खै जों जतो फै
अमा ब्लुनि ग्रुप खाजिया अमा ब्लुनि ग्रुप खाजिया म बुका म सिनि बगे सामुं सुबा मैया जों जत सिउ बाहाय के सिंगे नों जे कोनो खारनाय जोंनो होइत्रनाय खावत्रनाय जोंनो जुबानाय जोंनो स्लाइति जुबाय आइबानो सिनि लगेगा फांरा जायके जोंनो कोनो ब्लुनि ग्रुप हिनो जों जत थांसा के जों जत जुबालाय जों खावसा खने बाजे जों जारनि का इनके जे रेकर्ड तुंनाय का जों एक्सेप्ट बुंनो बगे जों एनएलएफटी पीडी ग्रुप जिनि सार परिमल बिनि लगे जों जत योगदान के आगे पर तुंनाय बियो जों बरनो बिरने लगे जों सेंट्री तुंनाय स्कॉट तुंनाय जों बरनो लगे दैबि जोंनो सिनिया हिचिनि अक्रा जोंनो सिनिया म सिनिया के जों बारना अब बिनि सिनि जा हिके जों जत एक्सेप्ट माखेना बायति पाब्लिक हिके न बुका सुगिया दं सामुं तामिया ब्रुनि ब्रुन सामुं सुबामिया हिने अबना कैसे पाब्लिक हिनि बोलोंनि ब्रुन बागा खावबै हुयै करबै चार गै चुबागे बौदार पाखेना लगे ऑपरेशन करेगा थांगै चुबागे कावलाय तुले चबने बन बोलोंनि ब्रुन जों स्लाइटि फेने जों बुरस बोलोंनि ब्रुया बरक से बोलोंनि ब्रु जों फां शक्ति सारना जोंनो लिया फाब्रन सेरानि सिंगाय बायदो हिने जों अबने बगे मीडिया रनो जों कावमा सागो जोंनो सारिया फतुनि बरक जे आगे कष्ट खायनो बरक सारदि जों कष्ट गाले जों आगे न पुरा फैखना जों तो जागा ड्यूटी खाय ऑपरेशन खायबेना जोंनो तारदि जों स्लाइटि फेन तारदि पाब्लिक याबो बसे बुलंनि ब्रु जोंनो सुबाना खावै हुयै त्रनाय जोंनो रेजा बिसि बिसि दुइ दुबै नौ तांगै जोंबाय केम थांसाके तुना अबजेरानो जों जतनो माखैने आबना कावलाय जेखे साखा जतनो पाब्लिक हिके न लगे न माय दिसार मत या कावलाय जिना माय दिमान मासार या हुइदि मात्र जोंबाय बक्सा और कोनी सिलेंडर के फाइ याक सुसा फाइ पे जब कदाय बांग्लादेश थांगे एरिया बदल पे कौजे खाइ बे बरगत माने थारसला मारन जल तुंबा हैं इनके नों सिलेंडर या कोनु नु रुंजल फाइमसे जोंलाय सरकार का बुमुंक्ला जा एसपी ब्रास को नायदि कय बार थांगा जों जत जागा गाव चिनि बगे रेकर्ड दङ ना चिनि र दबलो के गेर पास चिनि र मातुंगा ब्लुनि ब्रुया चिनि जे सिलेंडर जा आइकान मातुं अब ब्लुनि ब्रुया आखे पाब्लिक का जों पाब्लिक का तिनि खना जों सामु पान सया अब सरकार थांदो जों दाबि खेने अबनो चिनि मां खेने रनि नांनाय कावलाय जिनो जदि जत जुबागै बिनि बगे जुबा बिनि लगे थांग रखाइनका ओ ब्रुनि बगेला जों सिबिसिया रंजा फाथानि कौजा फाथानि जों बने बगे जुबा सुत्रे सिनि जे एनएलएफटी पीडी ग्रुप जों ओ साबसिनि परिमल सार दङ जों बनो जों मासिने बबो जोंनो नुखा हेंगा ब आने सिपाय हिबा मासाना केंतो ब बार का मानि सिपाय आके तो ब बारुनाय आइत्मा कौसानि जों तो थको जाव जों तो कौ बाकी मात्र खौ माने वैसाले जों मनो खुख्लो लेनाय सिनि ब मंग थैना दै मंगरा थै मांया जदि हिंकेला मनो वैसा जों लराय लेखायने जों याकाय आसुबेना हामबाय आसुना ब बदल ब ग्रुप नेउङै तिनिनो प्रेस मीट खायतो जों एनएलएफटी पीडी ग्रुप ना हामबाय एक बेहतरीन करियर सिर्फ ख्वाब देखने से नहीं, एक सही कॉलेज चुनने से शुरू होता है। वेलकम टू विनायका इंस्टीट्यूट ऑफ हेल्थ साइंसेज, अगरतला, affiliated to Tripura University, approved by Government of Tripura, Department of Health and Family Welfare, Tripura Nursing Council and Tripura State Allied and Healthcare Council. Choose from BSc Nursing, GNM, BMLT or BMRIT. Admissions open for 2026-27. Address: Airport Road, Nutan Nagar, Agartala. Join Vinayaka Institute of Health Sciences, where future healthcare professionals begin their journey.